लोगोफोर दिनै आङो जालुकबारियाव दंफैयो आरो दायो प्लेटफर्म मोनबायानो ओमफ्राय नै थाबायगासिनो दं जालुकबारियाव मा लाङो जालुकबारियाव lain ini baru kasih ada Wadi Pisal Bajau Sebenarnya ini daya Pisal Laulai gasnya gak kebayangnya juga Bundu oh itu lagi itu Nah, balik ini kalau mana ini khususnya nah itu benar bazar खालामगासिनो आरो दासिमबो ओमफ्राय जायाखै बाजारा बायदिसिना लानानै ओमफ्राय दा गाहायाव थांबावनो गाहायाव नायनो बै फालिसिन जाबालाय एसेले बै फालिसिन